बे समाव जोंनि गोजौसिनथायाव थानाय आफा इसोरखौनो हामबाय होनग्रोदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै बे समाव आं नोंथांमोननो मोनसे सोमोगोनां इसोरनाव नांथाबग्रा सुबुंनि सोमोन्दै नोंथांमोनखौ आं दिनैहाय लानानै फैदों जाहैबाय। बिथांनि आरज खावलायनाय बिथांनि हास्थायनायखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो लुबैदों जाहैबाय। बिथाङा दिनै गावनि न'खरनि थाखाय गावनि फिसाजो सानैनि थाखाय गोबां खस्थ' खालामदों। बिथाङा केरेलायावहाय कम्पानियाव खामानि मावनो थाङोनो 2 बोसोर जासिगोननो बिनि खामानि मावनो थांनाया। बियो गासिबो गावनि न'खरखौ अननायखाय गावनि फिसा फिसौखौ अननायखाय बिथाङानो जाहैबाय बेंगलनिफ्राय। बे आदाया आंखौ फन खालामनानै दाख्लै आंखौ खोन्थाहरदों आरज खावलायनो थाखाय। बिथाङा 2 फिसाजो दंनो, 2नि गेजेराव सासेया मेथाइ रोजाबो, इसोरखौ गौरव प्रशंसा खालामो गावनि मेथाइनि गेजेरजों। बेनिखायनो बिनानावनिसिम आंनि गोसो इसिंनिफ्राय आंनि फोरबोनि मुङाव अननाय आरो गोजोननायखौ जासिग्रोबाय। बिनिफ्राय आरो बेबायदिनो दावगालांबाय थानो हानाय इसोरा बिनानावनो बोर होगोन। दिनै बे समाव जों आरजआव जों दाहाय गोसोखांफागोन। बिथांनि मुंखौ आं दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन। बेनि सिगां गुसुंनि मोनसे खरास मेथाइ नोंथांमोननो खोनासंहोनो लादों। नोंथांमोना अननानै खोनासंदो। लामा नायदो नों जोहोलाव फोरबोखौनो, लामा नायदो नों सिखोला सिसुखौनो, जोबनायनि मुगाया सफैसिगोन। लामा नायदो नों जोहोलाव फोरबोखौनो, लामा नायदो नों सिखोला जिसुखौनो, जोबनायनि मुगाया सफैसिगोन। जोंनि मुगाया सफैसिगौ, जोबनायनि मुगाया। बेनिखायनो जों माब्ला थामथिम जागोन बेनि थाखाय बे मेथाइआ ना। जोंनि बांसिन जोहोलावफ्रा, जोंनि बांसिन सिख्लाफ्रा माने लाइमोनफोरा दिनैहाय संसारनि गोबांथार नुथायफोराव गोमोनानैहाय गावनि जिबनखौ आद्रि खालामनानै लाबाय। संसारनि माखासे आखलफोरावहाय गाव गावखौ गोदोनानैहाय गावखौहाय मा खालामबाय, जिबनखौ आद्रि खालामनो दिनै थांगासिनो दं बिथांमोननि थाखाय। बेनिखायनो नैबे गुसुं मेथाइनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों। ओइ जोहोलाव नों, ओइ सिखोला नों, नोंथांनि जिबनखौ जों इसोरखौनो जिसुखौनो लामा नायदो। मानोना फोरबोनि फैगोन बोथोरा खाथिसै, नाथाय माब्ला फैगोन जों बेखौ मिथिस'नो मोना। बेनिखायनो जों बे समाव थामथिम जानो। दानो बे समाव दिनैनि बे हाबाफारिया मोनसे स्पेसियेल हाबाफारि होनना आं दहायनो बुंखादों। जों सासे आदानि आरज खावलायनाय दं। बिथांनि आङो माखासे जारिमिनखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनो सानबाय। बिथाङा आंखौ दाखालि फन कल खालामनानै बेबायदि बुंहरदों, आंनो खोन्थाहरदों। बे आदाया ओरैबायदि सासे सुबुं, जाय जायगायाव दंहैयो बे जायगायावहाय इसोरखौ बाख्नायनायनि, इसोरखौ सिबिनायनि सुबिदा गैयानो। बेजों लोगोसे थाफाग्रा गुबुन फोथायारिफोर बिथांजों लोगोसे दङ। नाथाय बेनिखायनो बिसोरो मा खालामोनो, गोबां मेथाइफोर दामख्रावोनो हरनि समावबो। बेबायदि आरज खालामनो समखौनो मोना, सुबिदाखौनो मोना। नाथाय बे आदाया जाहैबाय मा, हरनि जेब्ला 12ता जायो, 1ता जायो, जेब्ला बिनि लोगोफोरा उन्दुलांस्रिजोबो, हर गेजेर जायो, बे समाव आदाया सिखारनानैहाय बाथरुमाव थांनानैहाय आरज खालामो, इसोरखौ गाबज्रियो, गावनि साननायफोरखौ, गोसोनि जे बुंनो थानायफोर इसोरनो फोरमायनांगौफोरखौ बियो फोरमायोनो। बे फोरमायनायनि मोनसेल' आसा, गावनि न'खरखौहाय, गावनि फिसा फिसौफोरखौहाय माबोरै इसोरनि थिननाय लामाजों दैदेनलांनो हागोन।
बेखौ बियो हास्थायो बियो गावनि थालांनाय मण्डलिफोरखौ गोसोखांनो थाखाय आंखौ खावलायदों गावनि थालांनाय न'खरनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय आंखौ खावलायदों थारैनो जों दा ज'यैहाय इसोरखौ जोङो गोसोखांगोन बिथांनि न'खरखौ जों गथायगोन आरो जायफ्रा बेवहाय नायगासिनो दं नोंथांमोननि थाखायबो आरो नोंथांमोनाबो आंनि थाखायबो आर'ज खालामनांगोन मानोना जों बिसरलायनांगौ ना इसोरा जोंखौ बाइबेलाव थिनखानाय बायदि जों बिसरलायनो नांगोन बे आदानि मुङानो जाहैबाय अजय इसवारि बिथाङा बेंगलनिफ्राय बिथाङा सानै फिसाजो दं होनना बुङो आरो लोगोसे गावनि अनसुलि बिसि दङ बिसोर जे न'खरखौ मोजां अनलायनानै सोलिलांबाय थानो हायो इसोरनि अननायाव बिसोरो जेरैबायदि नांथाबदों बेबायदि नांथाबबाय थानो हायो आंनि जिबनाव बिथांनि रायलायनायखौ खोनाना मोनसेल' गोसोआव साननाय फैदोंमोन बे साननाया मामोन जाहैबाय मा जेब्ला आदाया आंखौ कल खालामबायना बेबायदि सम मोनै समाव बियो दिनैहाय जेब्ला गावनि लोगोफ्रा उन्दुलांस्रिजोबो होनना बुङो बे समाव बियो मा खालामोनो स्रोदै थांनानै बाथरुमावहाय आर'ज खालामो बेबायदि सम मोनैयाव बेबायदि बिपदनि समाव उसुबिदा समावबो दिनैहाय इसोरखौ गाबज्रिनो बे हर गेजेरनि समावहाय बे आदाया दिनैहाय गावखौ इसोरनि थाखाय गथायनो हादों बे इसोरखौ गौरब खालामनो हादों बे एसेबां बाख्नायजाथाव बे गासैबो इसोरनि अननायनि थाखायसो बेफोर खामानिखौ मावनो हादों आं सानदों बेनिखायनो बिथांनि जायगायाव जुदि आं दङमोनब्ला नोंथाङा दङमोनब्ला नों थारैनो हागौमोन ना बेबायदि नोङो आर'ज खालामगौमोन ना हरनि गेजेर समाव नों सिखारनानैहाय बे बाथरुमाव थांनानै नों आर'ज खालामनो हागौमोन ना थारैनो जों बागौमोन जों दिनैहाय एसेबां मोजां समायना जों समखौ मोनो जोङो मबाइलफ्राव गेम गेलेनानैहाय मबाइलफ्राव फिल्म मोनसे गाहाम नायनानैहाय 2 घन्टा 3 घन्टानि सिरियाल नायनानैहाय जों बे समफोरखौ बारग'होयो नाथाय 5 मिनिट 10 मिनिटनि थाखाय इसोरनो जों माब्लाबाबो समखौ होनो जों गोसो जाया उन्दुनायनि सिगांबो जों आर'ज खालामनो ओरैबायदि बायो मबाइल दांनानै दुमफ्ला उन्दुलाङो अब्ला नोंथाङा साननानै नायो आं बेनिखायनो बे आदाखौ बाख्नायदों आं हामबाय होनदों फोरबोनि आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिदों इसोरनि आशीर्बादा बे आदाजों लोगोसे थाबाय थागोन बिथांनि न'खरजों लोगोसे थागोन जेब्ला आदाया आंखौ कल खालामदों बे समाव बेयो मोनसे बाइबेल भार्स आंनि थाखाय बे आंखौहाय बुंहरदों माथाइनि 24:40 सिरिखौ बियो रायखांहरदों बेखौ साननानैसो बिनि गोसोआव दिनैहाय हमथानानै नांथाबनानै दंनो अब्ला जोंबो दिनै नांथाबनानै थानि हमथाबनानै थानि फोरबोनि थाखाय जों गावनि जिबनखौ जों गथायनो जों नेनानै थानि बिनि आदानि बाइबेल सिरिया ओरैबायदि जाहैबाय मा सिरि मोननानै था मानोना फोरबोआ बबे समाव फैगोन बेखौ नोंसोर मिथिया आं मिथिया नोंबो मिथिया आदायाबो मिथिया बेनिखायनो बे गावखौ हुसियार खालामदों गावखौ सिरि मोननानै थादों गावनि जिबनाव दिनै बिपदाव दंब्लाबो बे दिनै खैफोदाव दंब्लाबो बे इसोरखौ गाबज्रिनो इसोरखौ आर'ज खालामनो इसोरनि मोननाय बोरखौ दिनैहाय बाहायनो बियो बावगाराखै एसेबां खस्थ' सैनांनायाव दंब्लाबो बियो बाथरुमाव थांनानै आर'ज खालामदों गावनि साननायफोरखौ गथायदों इसोरनो गावनि न'खरनि थाखाय गथायदों जों साबैसे दिनैहाय बेबायदि इसोरनि गाव गावखौ गथायनो हायो गाव गावनि न'खरखौ गथायनो हायो गाव गावनि मण्डलिफोरखौ गथायनो हायो दिनै जों गावखौनो गथायनो हाया मानोना जों गाव गावनो गोबां पापफ्राव एरसोनानै थायो जों गथायनो हानांगोन अब्लासो जों इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन बे बाइबेल सिरियानो बे जाहैबायना बे गोख्रों बाइबेल सिरि बेखौ सानोब्ला जोंनि जिबनाव नेनानै थानाया जों सिरि मोननानै थानाया गोनांथार लोगोफोर गोनांथार जोंबो दिनै जिउआवहाय जों सिरि मोननानै थानाय इसोरा जिसुआ फोरबोआ माब्ला फैगोन जों बेखौ रावबो मिथिया बे सिखाव बायदि फैगोन रावबो मिथिस्लाबनाय नङा बेनिफ्राय जोबनायनि सिगां जों मोनसेल' गुसुं बाइबेल सिरि नायबावनोसै 1 क्रनिकेल 16 चेप्टारनि भार्स 11 खौ जों नायगोन बेयाव से इतिहास 16 बालाबनि 10 सिरिखौ जों नायगोन बेवहाय बेनिखायनो मा होनदों हेफाजाब मोननो थाखाय फोरबोनियाव थांदो आरो लागारबो बेखौ खुलुमदो हेफाजाब मोननो थाखाय लागारबो फोरबोनियाव थांदो आरो बेखौ खुलुमदो होननानै बुंदों जोङो दिनैहाय जेब्ला सासे सुबुङा गुबुन सासेनियाव माबा मोनसे गोनांथि जायो अब्ला जों थाङो जों बियो फैसाफोर थाखाफोर नांथ'गौब्ला गारिफोर साइकेलफोर नांथ'गौब्ला जों बियो मानि थाखाय जों हेफाजाब मोननो थाखाय बे आदायाबो दिनैहाय गावनि जिबनाव हेफाजाब मोननो थाखायहाय इसोरनियाव थांदों दिनै गथायदों गाबज्रिदों बेनिखायनो जोंबो दिनैहाय जोंनि नांगौफोरखौ जों हेफाजाब मोननो थाखाय फोरबोआव जों जेब्लायबो नांथाबनानै थागोन बाइबेल सिरियाव जोंखौ बुंनाय बायदि जों जेब्लायबो जों मानिनानै सोलिलांनो हानांगोन अनलायग्रा लोगोफोर दिनैहाय
आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायदों जोंनि जिबनाव सिरि मोननानै थानाया गोनांथार दिनै आदाया सिरि मोननानै थादों जोंबो सिरि मोननानै थानि बेनिखायनो बाइबेल सिरियाव बुंखानाय बायदि सिरि मोननानै था सिरि मोननानै था दिनै नोंथाङा उन्दुस्लबनानै दंब्ला नोंथाङा सिरि मोननायनिफ्राय एंस्लबनानै दङब्ला जोंनि जिबनाव जों सिरि मोनदों जोंनि जिउनि सिरि मोननाया माखौ होननानै बुंदों जों थामथिम जादो जों पापफोरनिफ्राय गोजान जानानै जों फोरबोनि लामाजों जों दावगादो जों जेब्लानाखि फोरबोआव फैयामानो अब्लानो जों सोरगोआव थांनो मोननाय बायदि नोंथाङा सानदों नामा नोंथाङा फोथायदों नामा आं सोरगोआव थांनो मोनगोन होननानै नों फोथायनो हागोन जेब्ला नोंनि मावनायफ्रा नोंनि साननायफ्रा फोरबोनि बायदि बाइबेलनि बायदि जागोन अब्ला नोङो गावखौनो गाव कनफिडेन्सजों बुंनो हागोन आं सोरगो रायजो मोनगोन होननानै नाथाय नोंथांनि जिबनाव आंनि जिबनाव जों साबेसे दिनैहाय गावनि जिबनाव गावखौनो गाव फोथायनाय दं आं सोरगो रायजो मोनथारगोन होननानै जों मोनगोन जों जेब्ला इसोरनाव थागोन ना दिनैहाय जों गाव गावखौनो कनफिडेन्स होनो हाया जों मानोना जों पापाव गोदोनानै जों सानफ्रामबो जों खामानिफोरखौ मावगासिनो दङ नाथाय इसोरा जोंखौ अनोखाय इसोरा जोंखौ निमाहा खालामोखाय जों सोरगो रायजो मोनगोन थारैनो जों इसोरनि फोरोंनाय बायदि बाइबेलनि हुकुम बायदि जों जेब्ला सोलिगोन जों थारैनो सोरगो रायजोखौ मोनगोन नोंथाङा साननानै दे नोंथांनि न'खराव जुदि साब्रै सुबुंफोर दङब्ला नों बे साब्रैनि गेजेराव साथामा सोरगोआव थांनानै जुदि आं नोरगोआव थालाङोब्ला आं बेसे दुखु जागोन आं बेसे गाबनांगोन नों बेसे गाबनांगोन नोंनि न'खरनि सोरबा सासे नोरगोआव थाङोब्ला हाय नोंथांनि जिबनाव गाबगोन बेनि जिबनाव गाबनांगोन जोबोरनि दुखुआ बै सैनांनाया जों नोरगोआव जों भुगिनो गोनां जायो बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर जों न'खराव अनलायनि जों गावजों गाव अनलायनि फोरबोनि महिमाखौ जों प्रशंसा खालामनि फोरबोनि फोरोंनाय बायदि जों थांनि जों खौसेयै दिनैहाय बुहुमाव थागोन खौसेयै इसोरखौ बाख्नायगोन खौसेयैनो जों सोरगोआव थांगोन सोरगो रायजोआव जोंनि न'खरफोरजों जों रंजागोन इसोरजों बेसे जों समायनायै रंजानो हागोन सोरगोदूतफोरजों जों बेसेबां खुसियै मेथाइ रोजाबनो हागोन बेसे सानोब्ला सोरगो रायजोखौ जों नुनाय बायदि नोंथाङा इमेजिन खालाम बिबार बारियाव जेरैहाय समायना सोरगो रायजोआ बेनिख्रुइ आरोबाव समायनासिन बे समायनासिन सोरगो रायजोआव रावबो थाङा होना नाथाय बेयाव थांनो थाखाय लामाखौ जोङोहाय मा गाव गावनो गोथे होनानै बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर फोरबोआ जोंखौ जेरैहाय थिनबाय बेबायदिनो जों सोलिनि जों सोरगो रायजोआव थांनि जों जयै अनलायनायनि गेजेरजों बेनिखायनो बे आदानि न'खरनि थाखाय आरो जों जायफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि थाखाय आरो आंनि थाखायबो नोंथांमोना आर'ज खालामदों बे समाव जों गुसुङै आर'ज खालाम जोंनि गोजौसिनथाराव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंख इसोर आफा दानि समाव हामबाय होनदों नोंनि गिदिरथा अननाय आरो बोरनि गेजेरजों बे मोजां समखौ मोनबाय फोरबो आबादानि समाव गथायदों बे जि आदा अजय ईश्वरी बिथांनि गालांनाय न'खरखौ नोंथांनो गथायदों बे दिनैहाय गावनि गोसोआव सानखांदों फोरबो आफा गावनि मन्दलिफोरखौ गोसोखांदों गावनि न'खरनि फिसा फिसौ गासैखौबो गोसोखांदों मानोना बेयो दिनैहाय गावनि जिबनाव दिनैहाय फोथायदों फोरबो आफा नोंनि फैगोन समा खाथिसै बेनिखायनो मुगाया खाथिसैखाय गावखौ सिरि मोननानै बियो थादों नोंखौ गाबज्रिदों बिनि जिउआव थानानै बिनि खामानिफोराव थानानै हेफाजाब खालामदों बिनि गालांनाय न'खरफोर बिनि गालांनाय फिसा फिसौ गासैखौबो बिनि धोन सम्पतिखौ नोंथांनाव गथायदों बिनि गालांनाय मण्डलिखौ नोंथांनाव गथायदों नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ बेंनानै लादों आरो बिथांनि जिबनावबो नोंनि गेदेरथार आशीर्बादखौ होदों फोरबो जि खामानियाव बिथाङा नांथाबनानै थाया मानो नोंनि आशीर्बादनि गेजेराव आरो जि जायगायाव बे दिनैहाय गोबां खस्थ'नि गेजेरजों सैनांनानै दंब्लाबो बिथांनि जिउआव बे सैनो हानाय गोहो आरो सक्तिखौ नों बिफाया आरोबाव होदो नोंनि अननाय आरो आशीर्बादखौ बिनि सायाव दोनदो दानि समाव गथायदों जायफोर बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो नोंनि गोथार जिउजों खोथा बुंदों प्रभु नोंनि गोथार आत्माजों बिथांनि गोसोनि दरखौ सौदो नोंनि गोथार जिउजों बाथ्रा बुंदों फोरबो हामबाय होनदों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों साफ्रोमखौबो दैदेनबाय जागायनायनिफ्राय जोबजासे जों लोगोसे थाबाय बिनि थाखाय हामबाय आरो हामबाय होनना जों गोसो आर'ज आसोबासो खृष्ट'बो जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय थारैनो नोंथांमोना जानो हागौ बे प्रग्रामखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट लोगोसे शेयार खालामनो जागौ आरो जायफोर बिथांमोना दिनैनि बे चेनेलावहाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामदों जाहाथे बेबायदि आं इसोरनि बाथ्राफोर बा बेबायदि टेस्टिमनिफोर लाबोयोब्ला नोंथांमोनाबो बे भिडिअखौहाय गिबियै नुनाय बायदि नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लादो अननानै आं बेखौनो खावलायबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै